बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जोङो मोनसे हान्जाया खोला कामरुप गवालपारा आरो सनितपुर लोगो जानानै मावनानै जोबोद मोजां मोनदों। खामानिफोरखौ मावजेननिफ्रायनो जोङो मोजाङै मावबोदों। लोगोसे मोजांबो मोनदों, हान्जायाबो मोजां। लोगोसे जों नुनो मोनदों गोबां हाबाफारिखौ मावनाय नुनानै जोंखौ न'खरफोराबो जोबोद गोजोननाय फोरमायदों। गोजोननायजों लोगोसे बिथांमोना बेबायदि रावबो हाबा मावफायाखै होननानै बुंदों। आरो जायफोर खामानिखौ माखासे हान्जाया मावनो हायाखै बे खामानिफोरखौ नैबे नोंथांमोननि हान्जाया मावना होनो हाबाय होननानै बिथांमोना फोरमायदों। जों सानो बे दुलाराय फरायसा आफादनि जा मिशन, बे मिशना गोबां बाख्नायथाव मिशन आरो बे शिबसागर ओनसोलनि रायजो राजाया बे मिशनखौ लानानै गोजोननाय फोरमायदों। दिनै सानबेसे जाखो? दिनै 5थि सान जों आगान सुरबाय। 5थि सानाव जोंनि गिबि माने शिबसागरनि बे सन्टक पाठसालियाव जोङो दिनै हाबजेनबाय। बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जोङो मोनसे हान्जाया खोला कामरुप गवालपारा आरो सनितपुर लोगो जानानै मावनानै जोबोद मोजां मोनदों। खामानिफोरखौ मावजेननिफ्रायनो जोङो मोजाङै मावबोदों। लोगोसे मोजांबो मोनदों, हान्जायाबो मोजां। लोगोसे जों नुनो मोनदों गोबां हाबाफारिखौ मावनाय नुनानै जोंखौ न'खरफोराबो जोबोद गोजोननाय फोरमायदों। गोजोननायजों लोगोसे बिथांमोना बेबायदि रावबो हाबा मावफायाखै होननानै बुंदों। आरो जायफोर खामानिखौ माखासे हान्जाया मावनो हायाखै बे खामानिफोरखौ नैबे नोंथांमोननि हान्जाया मावना होनो हाबाय होननानै बिथांमोना फोरमायदों। जों सानो बे दुलाराय फरायसा आफादनि जा मिशन, बे मिशना गोबां बाख्नायथाव मिशन आरो बे शिबसागर ओनसोलनि रायजो राजाया बे मिशनखौ लानानै गोजोननाय फोरमायदों। दिनै सानबेसे जाखो? दिनै 5थि सान जों आगान सुरबाय। 5थि सानाव जोंनि गिबि माने शिबसागरनि बे सन्टक पाठसालियाव जोङो दिनै हाबजेनबाय।